Happy Bwisagu बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय बैसागुआथ' दाबो जोबखायाखै दासो गेजेर नांहांदों एप्रिल जोबबासो बैसागुखौ जोबनाय बायदि मोनखायो आरोना स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ दिनैना मा ब्लग थ' दिनै बिराद स्पेसियेल जोंहा दिनै बिहुनि बैसागुनि नामावहाय आलासि मोनजागोन ओमफ्राय सोरनाव नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ थ' बेखौनो जोङो दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय रेडि जाखांबाय आरो न'आव फिसा ओंखाम जाना फैबाय थेवबो ओंखाम उखैयोना आइयानो दंनायावनो एसे ओंखामखौ जानानै फैबाय आरो थेवबो जाहैबावनोसै आरो ओमफ्रायहाय थ' आदामोनहा थांनो नागिरदों आदा मनेस्वरनाव आदा मनेस्वर दैमारि आलासि जानो लेंहरदोंमोन नालाय ओमफ्राय आंबो क'क्राझारावहाय दंखायो ओमफ्राय बिदिनो लेंहरनायखाय खाथियावनोखा नालाय थांनोसै आरो थ' नै आइयानाबो नै आइयाखौ उनावसो दोनदों आङो ओमफ्राय जों दा ओंखारबाय आरो थांनोसै बिहु जानो माने बैसागु जानो थ' जोङो थांनोसै दिनै बैसागु जानो लोगोफोरबो फैगोन बयबो सोर सोर फैगोनथाय मिथिया आरोना बायदिब्ला एसे बुरजायानो दङ मानसिफोरा ओमफ्राय जोंहा लेटसो जाबावबाय लेट जानो माने जाखागोनानो मानो जाया जानो फिसा फिसौ दङ जाखागोन आरोना फिसानो ओंखाम दौलाय दै दौलाय आरो ओंखारनो नागिरबा माबा मोनसे हासुनो खिनो जाखायोना बिदिनो आरो ओमफ्राय लोगोफोरा थांबाय थानोसै जोङो स' नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौहाय आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदों प्लिज अननानै स' बिदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय थ' फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नै नायनोसै हेलौ दे आइयानासो बैसागु ada nungni sen tunaya apa kau menamdeng maafdi kan bil asing sing हिनजावफोरखौसो बिराद मोजां मोनो आङो बे गानखौ आयौ आरो बेनि सिंगारखौ दे बुंनांला आति असलम बलिउडनि बायदि माने आवाज बिदि मोनो आरोना बिराद मोजां मोनो ओमफ्राय बिराद मोजां मोनो आरो आबो फुजिबावसै आरो आबो फुजिखौलाय मोजां मोनखायो आंथ' बिरादनो एक्ट्रेसनि मादाव आबो फुजिखौनो साबसिन मोनो आङो ना माने बेनाव मोनसे एट्रेक्सन दं आरोना माने नायबानो मानसिखौ बोनो हानाय बिराद औ फार्स्ट खोनाया बोहैथिमोन ना औ फार्स्ट खोनाया बोहैथि औ बोहैथि बावलायबावबाय आङो दासो गोसोआव फैदों आयरन फेस दंलायबावोमोन दे आं बोहैथि दे आं एक्सुवेलि उन्दैफोरखौ सासेल'जों जाखाया सानै हायोबा साथाम लानांगौ साथाम उन्दैफोरखौ साथाम लानांगौ आरोना आरो जोंहा बर'फोरनि पपुलेसनखौहाय बांहोखानांगौ मानो होनबा गोबां खालामथारनांगौ आरो बुरजानो नै बर' हारि होननानै जों मोननोसै थांगासिनो नै बुरि बुरिफ्राबो माबायाव ना जागोन जोंबो दासो ओंखारबोदों बे आदा मनेस्वरा बिसिनाव फैदों लेंहरदों नालाय आलासि जानो ओंखायनो माबायाव ना 21 ना मा होनो दा 21 माबायाव सुदेमपुरियाव जागोन आदा जों थाथ'खागोन नालाय समफोरनोखाना ओंखायनो थांगोन दे नुजाहैगोन दे थेंक इउ लेंहरनायनि थाखाय लाइजाम होफैनायनि थाखाय मोसागोन मोसानायखौलाय मानो मोसाया जादों माला मोसादों मोनो सानदों दे होमबालाय जाबाय थादो औ दे आदा दे थेंक इउ दे आदा बे फना जाहैबाय क'क्राझारावहाय बैसागु प्रग्राम खुंफुंनाय जागोन आरोना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आरो जे
इयारलि बैसागुआवहाय जोंना प्रग्रामावहाय बैसागु प्रग्रामावहाय माने बैसागि खुंग्रि होननाय मोनसे बादायलायनाय जायो आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जिहेतु साबसिन मोसानाय साबसिन रोंगौथि गोनांखौहाय बासिनानै सासेल' हाजार मोसाफैयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो मेल्ला मोसाफैयो आरो बाहेरानिबो मोसाफैयो ओमफ्राय माने बेवहाय सेलेक्सन खालामो सासेल' हाजार मोसानायाव सासेखौल' सायख'नानै फार्स्ट प्राइज होनाय जायो ओमफ्राय बेस्ट जेनेबा बैसागि खुंग्रि होननानै प्राइज राननाय जायो आरो ओमफ्राय बिनिनो दा देग्लायहाय 21 एप्रिलावहाय आरो समफोरहाय प्रग्राम जागोन ओमफ्राय सिगाङाव जानानै थांखांनाय बैसागि खुंग्रिफोरखौहाय लेंहरनो नागिरदों आरो गासिबखौबो बिनि गेजेराव आंबो 2015आवहाय बैसागि खुंग्रि मोनदोंमोन नालाय बेखायनो आंनोबो दा लेटार होफैदों लाइजाम होफैदों ओमफ्राय आंखौ लोगो मोनासै दा फन हरनानै खोन्थाहरबाय आरो बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय थांनोसै आङो थांगोनानो मानो थाङा जोंना थाथ'खागोन नालाय प्रग्रामावहाय ओमफ्राय मोजां मोनदों आरो आं लेंहर जानानै मानो होनबा गोबावनि समनि उनावहाय जेनेबा बिदि प्रग्रामावहाय आङो गानो मोननो नागिरदों खाबु मोनदों ओमफ्राय मानो थाङा जानो थांगोन निस्सय नोंथांमोनखौ आङो देखायगोन आरो गोबां जेनेबा बैसागु खुंग्रि जालांनायफोरखौ लेंहरगोन दङदां खमैबो 10 जनसो जाबाय खोमा 10 जननि बाराव सिगोनसो आं गासिखौबो लेंहरगोन आरो गासिखौबो बरायनो नागिरदों आरो थ' बिराद गोजोनथाव खौरां फैदों आरो आंनि थाखाय बिसिनि स' जोंना न'आवबो मोनफैबाय ओमफ्रायहाय जों थांनोसै आरो उनाव रायज्लायफिनसै ओइ आंनि फोथाखौ मानो थुदों नोङो नै आंना फिसालासो फैदों नोंनि नङा आंनि फोथाखौ मानो थुदों नोङो नै देलाय मोनबाय दङ साख्रि मावा बोरै न' भारा थाफैलायखो जायो थुदो थाबथानानै थानाय खामानिफोरा जाफुङो थाब थाब मोनथों जादो आदा जादो आब' जाबाय था बोराय बुरि सानैजों सुखि संसार जाबाय थानो हाथों ना खोनाफैबाय मा मोनजाखो मा ओंख्रि बरिया दाउ होदों नोङो आं गैला जाग्राफोरखौ होथारदों
जोङो रायलायखांबाय बिराद आराम खोथा मोजां भिडिअफोरखौ आं बारा लानाय जायासै आरोना मानो होनबा उसुबिदा जायो भिडिअ लाबाय थानो मबाइल दांबाय थानो ओमफ्राय जाबायबो नै जोङो थिगसे आंथ' बिराद रोनो जाखादों नाबो अमाबो दाउबो आरोना बाजैयानो संदोंनो गोथाव संनानै होथारदों आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों जोंनि बैसागु जानायखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बयनिसिमबो आरो खेबसेबाव हेपि रंजालि बैसागु बोथोरावथ' एप्रिल जोबबासो बैसागु जोबनाय जाखायो नालाय ओंखायनो रंजाबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो स' जोङो जाखां लोंखां न'आवहाय ओंखारफैफिनबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो बिदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय